आङो दिनै आरजलाइ बिलाइ गथायखांनायनि उनाव बहुत गावखौनो गाव प्राउड फिल जादों गोग्गानाय मोनदों खारन आं गसाइगावखौ मोनसे आलादा रुप लाबोनो लुगैदों ताकि हल बिटिसिआनो मोनसे इन्सपायार जायो आंबो गसाइगावनिनो सासे फिसा आइजो तो आइजो माहारियानो न'खर खुंनायावहाय सब समय सिगां तो मोनसे न'खरखौ खुंबासो मोनसे फेमिलिया राइज जायो तो मोनसे फेमिलिखौ राइज खालामनो हाबासो मोनसे कमिउनिटिया राइज जायो तो मोनसे कमिउनिटिखौ जों जौगाहोनो हाबासो मोनसे ससाइटियाबो जौगाबोयो तो ससाइटि जौगानायजों लोगोसे मोनसे नेशना जौगाबोयो तो बेनि थाखायनो आं ओंखारदों आरो बयबो आइजोफोर सापर्ट नांगौ आरो अनेक आं गसाइगावआवहाय भिक्ट'रिया जायगाफ्रावहाय नुफेरै जायगायावबाबो आंनि भाग्यआ लांदों आं बेयाव गिदिंनानै फैनायाव आं नुनो मोनदों अनेक जायगाया दासिमबो गोग्लैसोनानै थानाय आं रावखौबो जेबो बुंनो थाङाखै खिन्थु बिसोरबो अनेक माने गाहायनिफ्राय लाबोनाय तो बिसोरनोबो टाइम नांगौ जानानै फैयो दा अलरेडि अनेकटा डेभेलप जानानै फैबाय आरो आं बिनि सायाव अनेक किसु डेभेलप खामानि मावलांनो हागोन होननानै आं सानो बिनि थाखायनो आं दिनैहाय राजनीतिक फिल्डआव ओंखारदों खारन आंनि सेबाया एसे डक्टर हिसाबै मानसिफोरखौ सेबा खालामनाय खिन्थु आंनि फिल्डआ एसे डक्टर हिसाबै मानसिफोरखौ सेबा खालामनायाव मोनसे फिसा प्लेटफर्ममोन आं दा गिदिर प्लेटफर्म आंनो नांगौ होननानै आं बे पलिटिकेल फिल्डखौहाय नुहुरदों बिनि थाखायनो आं बे पलिटिकेल फिल्डआव ओंखारनाय जादों हागोन मानो हाया निस्सय हागोन बे जोंनि सेस्टानि सायाव आरो आङो जेसेबां मानि आं गिदिंदों बेरायबोबाय नायबोबाय जेसेबां मानि आं पाब्लिकनि सापर्ट मोनदों आंजों ज' मिटिङाव जिरायफानाय आंजोंहाय बुरि बोराय गिदिर उन्दै बयबो बिदा फंबाय बिमायंमोन जेरैहाय अननानै आंखौहाय दिनैहाय बिसोरो आं थांबा जे मिटिङाव जिरायफैदों आरो सापर्ट होफैदों आं निस्सय बिसिनि सापर्टआवहायनो माने आं जौगालांनो हागोन आरो बिसोरो जेरै आं नुबोदों जायफोर ओंखारफेराखै बिसोरबो नों फिसाया फैदों होननानै ओंखारबोदों आरो महिला आइजो नांगौ होननानै ओंखारबोदों आरो अपोजिशन पार्टिनिफ्रायबो अनेक लोब ओंखारबोनानै बिसोर मिटिङाव जिरायफैदों आरो जिरायनानै आंजोंहाय माने बिसोर ओंखारफानो जान्जि खाफ्रादों आंहा फुरा आसा दङ टिकेट मोनगोनखौ